Hello guys, जोङो हाबायाव हाबा जानो थांनो नागिरदों कल'दाब्रियाव। नै दा जोङो थांगासिनो दङ। दा मोनब्ला आरो बानायबावगोन। नायलांबाय था लोगोफोर। आं दा मोननोसै बानायबावगोन। दा फिसौखौ बाजाराव जोङो गिफ्ट बायनो नागिरदों नालाय बाजाराव हाबगोन दसे। बेनिफ्राय हाबायाव थांसै कल'दाब्रि हाबायाव। नै दायो कल'दाब्रि मोनहां जाबाय। जों थांगासिनो दं। जेला हाबा मोनो अब्ला बानायफिनगोन आङो। मोनहां जाबाय। गेजेर खन्द' नांबाय नालाय बेखायनो आं खिथाबाय। हाग्राबारि एलेखानि नै दायो जों हाबायाव हाबबाय सफैबाय Ube. Gila. Ini dia. Ở đâu này được không chưa? Thằng chơi. Được. नैबे ओंखाम संग्रा नैबे ओंखाम जाग्रा दानिया हिनजाव गोदान नायनोसै gede हिनजाव गोदान नालाय आंनि बिनानाव बे जामाय दर्शन फैदों बे बिबोनां हाबानिफ्राय फैबाय जोङो नै बिबोनांनि बैग्रि फिथाइसो जानो खाफैलाजोब्बाय हाइब्रिद बैग्रि होनो हाइब्रिद बैग्रि नै लुन दानथार नै फिथाइया बिराद दं फिथाइया